खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो दिनै नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन साख्रि मोनाबाबो जोङो दखानदारि जानानै बोरैहाय थांना थानो हायो बे बाथ्राखौ आङो बर'फोर दखानदारिफोरजों सावरायनानै नोंथांमोननो मिथिहोनाय जागोन। स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थादो। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि उनथिंजाय नुनो मोनदों बिथांनि मुङानो जाबाय लुइस दैमारि। बिथाङा सासे ग्रेजुवेट प्लास जार्नालिज्मआवबो डिप्ल'मा मोननाय। दा बिथाङा साख्रि मावालासिनो बिथाङा दिनै बे खामानिखौहाय आगान होबाय। बेयावहाय बिथाङा DTPनि दुकान होयो। फै जों बिथांजों दान्दिसे सम सावरायनानै बिथाङा मानि थाखाय बे खामानियाव आगान होखो जों सावरायनि। नोंथाङा साख्रि मावालासिनो मानो बे खामानियाव आगान होखो? साख्रिखौ आं नागिराखै नङा, नागिरदोंमोन, नाथाय माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय साख्रिखौ मोननो हायाखै। बेनिफ्राय आं सानबाय बिजनेस लाइनाव ओंखारनोसै। साननानै नैबे अनलाइन सार्भिस सेन्टारखौ आं खुलिनानै लाबाय आरो बेनि गेजेरजों आङो गुबुन गुबुन सार्भिसफोरखौ होनो आं नाजादों। जोंनि मानसिफोरनो मोनथियै खोथाफोरखौ आं मोनथिहोनो नाजादों। लेटेस्ट इनफरमेशनफोरखौ आङो अनलाइनाव जिफोर लेटेस्ट इनफरमेशन फैयो दिनैनि मुगायाव बेफोर बाथ्राफोरखौ आङो जोंनि मानसिफोरनो होनानै आं बिथांमोनखौ मदद खालामनायनि थांखिजों आं दिनै बेखौ खुलिनानै लादों। माला खुलिनायमोन बेखौ आङो 2017नि डिसेम्बर दानाव आं बेखौ 1 अक्ट'आव आं जागायजेनदोंमोन। नोंथांनिफ्राय आं बेखौबो मिथिनो लुबैदों जे जोंनि उदालगुरि टाउनाव 60-70% गुबुन हारिनि दखान गोनजा। दा बेनिखाय नोंथाङा जोंनि बर'फोरनो बेबायदि बिजनेस लाइनाव दखानदारि जानो थाखाय थांखि होनो नोंथाङा मा मेसेज हरनो सानदों? साख्रि नागिरबाय थायालासिनो आं बुङादि साख्रि दामाव साख्रिखौ नागिरबाय थादों आरो बेजों लोगोसे बिजनेस बा फालांगि फारसेबो गोसो होयोब्ला साबसिन जायो होननानै आं सानो। मानो होनोब्ला बिजनेसावहा इनकामा आनलिमिट, साख्रियावहा मोनसे लिमिटेड इनकाम थायो। बिजनेस खालामोब्ला बेयाव बिजनेसनि जिथु मुलाम्फा बेयाव आनलिमिट जायो। ओंखायनो आङो गोदान जोलैखौ आङो बेखौ खावलायनो लुबैदों जे आं गोरों जाबाय होननानै जे साख्रि मावथारनांगौ बे बाथ्रा नङा, बेवहा सैथो दङ होननानै आं साना। साख्रिखौ नागिरबाय थायालासिनो बा साख्रिखौ नेनानै थाबाय थायालासिनो जोङो फालांगिनि फारसे जौगायो मोखां जायोब्ला साबसिन जायो होननानै आं सानो। मानो होनोब्ला नुनो मोनदों जे जोंनि बर' ओनसोलनि टाउनफोरावहा बांसिन फालांगिखौ गुबुन हारिफ्रा खालामगासिनो दङ। जोंनि हारिनि सुबुंफ्रा फालांगिनि फारसे जेसेबांखिनि गोसो होनांगौ बे गोसो होनायखौ जों नुनो मोनाखै। ओंखायनो आं खावलायनो लुबैयो जे फालांगिनि फारसे गोसो होनांगौ। आरो आं बेखौ दाथियै बुंनो हायो, फालांगि जेब्लानाखि खालामगोन अब्ला मालाबाबो बेवहा खहा जानायनि बाथ्रा फैया। जेब्लाबो मुलाम्फाखौनो मोननायनि खाबुआनो बेवहा बांद्राय दङ होननानै आं सानो। उदालगुरि टाउनाव गुबुन हारिफ्रा दखान होनानै जोंनिफ्राय गोबां थाखा खामायगासिनो दङ। दा जों जि बायनो नागिरो जोङो गुबुन हारिनिफ्रायसो जों बायनो गोनां जायो। नोंथाङा लुबैदोंना लुबैयाखै जे जोंनि हारिनिफ्रायबो बेफोरबायदि दखानदारि जानानै बिजनेस लाइनाव आगारिनायखौ? बेखौ आङो गमामायैनो हास्थायगोन। गोदान जोलैया ओंखारबोनांगौ फालांगियाव। गुबुन गुबुन सि दखान बुं बा रेस्टुरेन्ट बुं बा पार्लार बुं बा खानाय सिननाय बे सेलुनखौनो बुं आरो गुबुन गुबुन सानख'नो हायै माखासे फालांगिफोर दङ। बेफोर फालांगिफोरखौ मोनसे मोनसे सायख'नानै मावोब्लानो जोंनि फैसाया जोंनि आखायावनो थाफाफिनगोन। जे गुबुननिफ्रायबो आरो जोङो लाखिफिननो हागोन। नोंथाङा बेवहाय मा मा खामानि मावनाय जायो? आंनिया बेयावहा सार्भिस सेल, बेवहा खुनु प्रडाक्ट आं सेल खालामनाय जाया। बेवहा अनलाइननि जेसेबांखिनि सार्भिसफोर जायो जेरै फ्लाइट टिकेट, ट्रेन टिकेट, भिसा एप्लिकेशन,
बेनिफ्राय इनार लाइन पारमिट, बेजों लोगोसे भटार आइडि भेरिफिकेसन, पासपर्ट एप्लाइ, अनलाइनाव जेसेबांखिनि खामानिफोर जायो आङो बे सेन्टारनिफ्राय होनो नाजायो आरो जेसेबांखिनि हायो आं नाजाबोदों जोंनि मानसिफोरखौ मदद खालामनो थाखाय। रिसेन्टलि आङो माखासे आयदाफोरखौ आं दाजाबदेरदों, बेनो जाबाय GST रेजिस्ट्रेसन, रिटार्न फाइल, IT रिटार्न फाइल, बेफोर खामानिफोरखौबो आङो बेवहाय लाफादेरनाय जादों। नै लोगोफोर, बे जाबाय स्वार्सकप इउनिसेक्स सेलुन एन्ड ब्राइडल मेकआप। फै जों बे पार्लारनि मालिकजोंबो एसे सावरायनानै बे पार्लारनि सोमोन्दै मिथिना लानि। बे पार्लारनि मालिकनि मुङानो जाबाय जन बसुमतारी। बिथाङा जोबोद हेन्डसाम, बिथांखौ जन आब्राहाम बादिखौनो नुयो। फै जों बिथांजों दान्दिसे सम सावरायनानै बिथांनि दुकाननि सोमोन्दै मिथिना लानि आरो दुकानदारि जानाया जोंनि थाखाय माबादि मुलाम्फा बेनि सोमोन्दै जों मिथिना लानि। आदा, नोंथाङा बे खामानिखौ मालानिफ्राय जागायजेननायमोन? आं बे खामानिखौहाय 2010निफ्राय आं स्टार्ट खालामोमोन। ओमफ्राय दायो फैयै फैयै दा 8 इयार्स जानानै दङ आरोना। दा फार्स्ट टाइम आं स्टेसनारिमोन दखाना, माने मनिहारि। ओमफ्राय बिनि नेक्स्ट आरो आं पार्लारखौ खुलिदों आरो दायो नेक्स्ट आरो नैबे 2 टाइम गंनै जाना दङ। दा बे गोदान पार्लारा बिदि मावगासिनो दङ आरोना। ओमफ्राय आरो बिदिनो गोबां आंजों लोगोसे दङ मावग्राफोर, खामानि मावग्राफोर 4-5 दङ आरो बिदि। नोंथाङा बे खामानिखौ मावनानै बोरै मोनो? बे खामानिखौ मावनानै आं जोबोद गोजोनदों आरो बहुतखिनि डेभेलप जादों। मानो होनब्ला आंजों लोगोसे मावफाग्रा आरो गोबां आंनि खामानियाव पार्लारावहाय गोबां मावनो मोनदों। बिदि आरो मावगासिनो दङ। बे साख्रि मावालासिनो सोलिनो हायोना बे खामानियाथ'? साख्रि गभर्नमेन्ट जबखौथ' जों एफा जुदि इम्परटेन्ट होआबाबो जायो। मानो होनब्ला नोंनि जुदि ब्रेना जुदि एकदम स्मार्टब्ला जोङो बिजनेस कमार्सियेलाव थांनाया मोजां आरोना। माने कमार्सियेलाव नोङो थाङोब्ला माने फैसाया नोंहा एभेलेबेल। दायो आं जुदि 100 रुपिस खरसा खालामोब्ला लोगो लोगोनो आं बेखौ आरो मेकआप खालामनो हायो। बिदि आरो फैसाया बिदिनो नन-स्टप फैबाय थायो। खरसा जायो फैयो, खरसा जायो फैयो, माने नन-स्टप माने फैसाया फैबाय थायो आरो बिजनेस लाइनाव। खिन्थु नोंना जब लाइनावबा नोंहा लिमिटनि जायो आरो फैसाया एकदम लिमिटेड। नोंहा जुदि लिमिटेड सोलियाब्ला जब लाइनावहाय नोंहा गेजेरावहाय एसे खिलिमिलि जागोन आरोना। खिन्थु बिजनेस लाइनावबा नोंना नन-स्टप फैसा थाबाय थायो पकेटाव, जेबो टेनसन गैया। बेनिखायनो आंबो बयखौबो खावलायो माने बयबो माने जब लाइनाव इन्ट्रेस्ट होलाबानो 100%आव 60% बा 70% बिदि इन्ट्रेस्ट होगोन आरोना बिजनेस लाइनाव। जोङो जबनि थाखाय जों एफा इम्परटेन्ट नङा बिदि आरो जोंनि उदालगुरि टाउनाव 60-70%आनो गुबुन हारिनि दुकान गोजा। दा नोंथाङा मा लुबैयो जे जोंनि हारिनिफ्रायबो दुकानफोरखौ बांनायखौ लुबैदोंना लुबैयाखै? आंथ' गोदोनिफ्रायनो जोंनि हारिखौ बुंबोगासिनो, माने बिजनेस लाइनावसो इन्ट्रेस्ट हो। बेयाव जोंनि मानसिफोरा फैयो, मार्केटाव फैयो, फैनानै फैसा लाग्राया सोर? गुबुन जाथि। जोंनि जिथु जोंनि बर' हारिनियाव फैसाया हाबला, फैसाया हाबाब्ला जोंनि फैसाया सर्ट जाहैसिगोन। गुबुन हारिनियाव पकेटाव हाबनाय लोगो लोगोनो बे फैसाया गुबुन हारिनिफ्राय जोंनिफ्राय ओंखारफिनला, अब्ला बे फैसाया सर्ट जायो आरो बेखायनो जोंनि हारियाबो गोबां बिजनेस लाइनाव इन्ट्रेस्ट होब्ला मोजां मोनो आरो। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम मिथिनायनि थाखाय। जोंनि उदालगुरि टाउनाव बर'फोरनि दुकाना जोबोद खम। 60-70%आनो गुबुन हारिफोरनि गोजाजोब। स' लोगोफोर, जों माबाफोर जुदि मुवाफोर बायोब्ला जोङो गुबुन हारिनि दुकाननिफ्रायसो जोङो बायनो गोनां जायो। अब्ला जोंनि फैसाया बहा थांखो? जोंनि फैसाया गुबुन हारिफोरनि आखायावसो थांजोबदों। दा बेनिखाय आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायनो लुबैयो जे जोंनि हारिनिफ्रायबो दुकानदारि जानाया बांनांगौ, जाहाथे जोंनि फैसाया जोंनि आखायावनो थायो, जोंनि फैसाया जोंनि गेजेरावनो गिदिंथिंबाय थायो, जों बर'फ्राबो बिजनेस लाइनाव जौगानो हागोन। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव थुदो, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।